बाय बयखौबो जोंनि रेजिस मेलि चेनेलाव फिन खनसे बरायना बावहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आं दायो माने बै सैथो दाननि जोबथा बेयाव जों खुंखा जायो नालाय बयबो दा बे खुंखा खानाय गोखा गोखै खानायखौनो आं नोंथांमोननो एसे देखायनोसै बाथ्रा बुंनायखौ होदो अखारखानाय होदो मोजां रायलायबाय दिंखिया नै दिंखिया 101ता जानांगोन ना दिनै मा खैता मोनखो आं दासो खादों दिंखिया आन्था न'आव जों दिंना आमदानि मोनगोन थेवबो दिंखियाखौ खाग्रोना नों माखौबा मोननाय नङाना जानिया जाबायलै नै 21ता दिंखियाखौ खाग्रोदो आरो जायो र' दिंखिया गोजाना जानिया 21ता जाबायलै अ दा बे 21तायावनो दंबाय थायोना नै आं खाबायसो थादोंना दिंखियाखौनो 21तायावनो नङा 21ता बिद जाबाय आरो आंखौबो आंनिदो नङा आंदोसो 21तामोन दिंखिया गोजा दिंखिया गोजाखौ मानसिफोरा मिथियालै सोरबा सोरबा लाजुबाय जा थाङाब्रा जायाखैनोबा दासो जादो माखो मायाव कलम मोनसेयालाय अ 26ता गारजि बिलाइ नङा नैदि खानाय टाइमाव बागरलाङोना होमबा नैदो 27ता जाबाय आंनिद' लादो थास'बो नों बावगारदोंबा दा थालिर बिलाइ लाबाय माइलाय नायनि मा बुस्थु मा नैखौलाय बे हाग्राखौ जागोन दिनै दे दानिया मैगंलाय बुजायना हामबार होना टमेट' लाबायना टमेट' फिसाखौ सब लाबाय बोलाय मा दंबावो होनबालाय गैलानो सं सब लाबाय आदाया बेसर फिसाखौबो लाबाय दे सब लाबाय पानिलाव बिजौखौ मोनसे खासो हा mana muni kelando mana muni gedek kelando mana muni tuh bayi bisa gue sih bayi bisa gue bayi ente putra udah deh labau halang li सानसेया गैला नै एसे गलमल जाबाय इथिंबो खाबाय नायो nih होनैखौबो फाय मासुन्द्रिया होनो मासुन्द्रिया सालानदोंमोन हो नेका सानदो नैयाव मोननै खालायदों ना